दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सुबुं सांग्रांथि रेली बे बिमुंजों कमिउनिटी राइट एंड सशियेल जस्टिस माहारियारि मोनथाय आरो समाजारि थार बिजिरनाय गुबैयै जोङो मोनब्रै आयदा लादों हा हु ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि फुल प्रुफ प्रटेक्शन आरो बेयाव एनक्रोच जानाय बेखौ माने एभिक्शन खालामनांगौ लोगोसेनो फरेस्ट राइट एक्ट बे फरेस्ट राइट एक्टनि सिङाव फरेस्ट एन्टाइटेलमेन्टनि मोनथाय आरो हा हुनि जेसेबां जोंनो सांग्रांथि नांगौ बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो गामि गामि अभियान खालामगोन लोगोसेनो माइ केरियार माइ फिउचार जोंनि जि सोलोंथाइ बे सोलोंथाइखौ लानानै जोंनि भबिष्यतआ माबायदि जानांगौ आरो जोङो जि सोलोंथाइखौ लादों गोग्गो सोलोंथाइ गुन गोनां सोलोंथाइ बे मिशनखौ लानानै जों खामानि मावबाय थादों दा बे समाव जोंनि फरायसा फरायसुलि जोंनि गार्जेनफोरा जाहाथे गुन गोनां सोलोंथाइनि फारसे बांसिन गोसो होनानै खामानि मावो आरो जोंनि जि फरायसा फरायसुलिनि केरियार बे केरियार दानायाव जोङो बांसिन मुखुब जानांगोन जाहाथे बिथांमोना ओरैनो बेकारै बा ड्रप आउट जानो गोनां जाया आरो बिथांमोननि फरायनाया आद्रा बा खावसे जानानै थाया गुबुन फारसेथिं थामथियाव जोङो समाजारि जायफोर बेरेखा हाबाफारिफोर मेनलि सशियेल ट्रान्सफरमेशननि जों एजेन्डाखौ लादों आरो बेयाव मेनलि ड्राग्स दिनै ड्राग्सजों जोङो माने यां जेनेरेशना बांसिन एडिक्टेड जानाय नुदों बे मोनसे साइलेन्ट किलार बादि आरो ड्राग्स जौ जुवा लोगोसे मानसि लांखारनाय दायना दायनि फोथायनाया दाबो जोंनि गेजेराव दङ आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय बेखौबो जों बिराद नुनो मोनदों मबाइल आरो मटर साइकेल बा नोङो स्कुटिनि मोनसे माने बेबायदि थाबथानाय गैयै जि बाहायनाय बे मोनसे एक्सेसिभ इउज जोंनोथ' निड बेस जिखिनि बाहायनांगौ बेखौ बाहायखानांगोन खिन्थु बिनिबो बांसिन बाहायनायाव समाजाव गोबां बेले बेजे बा गोबां सौग्रावनानै आसखान्दा जिउ गोमानो गोनां जानायखौबो जों नुदों आरो मबाइलजों गोबां इन्सिडेन्ट गोबां क्राइम जानायखौ जों नुनो मोनदों दा बेखायनो बे गासै बिथिंखौ समाजाव मोनसे सांग्रांथि लाबोनाय मोनसे जोङो उद्देश्यजों जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो ब्रैथियाव जेलाव थानाय जेसेबां जोंनि एनडिबि बारग' एनडिबिनि दैदेनगिरि आरो बिबानगिरि मावथिफोर दङ बिथांमोनखौ दिहुननायनि थाखाय समाजारि मोनसे सांग्रांथि हाबाफारि लाबोनायनि गेजेरजों सरकारखौ नारसिननाय आरो सरकारनिसिम प्रेसार बिल्डिं खालामनानै